साबसिन थांमारगोन नों मोजां खिथालाय। नोंखौ बखा गस्ला लाहोनानै गावगा नुयाखै गस्ला लाहोनानै औ साबसिन थांमारखो आं उम 17 जाबाय दां। 6 जानाया औ बयफ्रेन्डजों ना बिदिनो फैसा लानानै? औ बयफ्रेन्डजों। फैसा लानानै? ओहो माथो दाख्लै 7 जाखांबाय होनना बुंदोंमोनलै दानिसो। जायाखैलै होम दाख्लैसो खनसे थांदों नोंबायदि दां नामाथाय आं बेबो लोगोफोरजोंबा आयौ इदिसो अबेहाय जाया हा अबेहाय जाया बङाइगाव रुमाव उम साबेसेमोन लोगोफ्रालाय? सासे होम सासे बिसि गोबाव जालाया? हा बिसि गोबाव जाया?